फोरबुआ अरायबोनि लागै थैनायखौ बन्द खालामथारगोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जोङो दसे सम फोरबुनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदाया बेनो, इसोरनि दोहोना बेसे गेदेर। रमारिनि बिलाइ 11:33 सारियाव बेबायदि लिरनाय दङ। इसोरनि दोहोना बेसे गेदेर, बिनि गियान आरो आखला बेसे गोथौ, बिनि साननायफोरखौ सोर बिजिरनो हागौ, बिनि लामाफोरखौ सोर मिथिनो हागौ। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, इसोरनि गोथां रावा बुंदों, इसोरनि दोहोना बेसे गेदेर। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, बे बुहुमाव जेसेबां दङ, जोंनि जिबनाव जेसेबां दं, बे गासैबोनिफ्राय इसोरनि दोहोना देरसिनथार। बाइबेला बेखौनो बुंदों। बेनिखायनो फै जों बे आयदायाव दसे सम फोरबुनि रावखौ खोनासंनि। जेब्ला जोङो माथाइनि बिलाइ 3:2 सारिखौ फरायगोन, बेयाव बेबादि बुंदों। जहना बुंदोंमोन, सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय होननानै जहना बुंदों। जहना बियो मोजाङै मिथिगौमोन, बे बुहुमाव थानाय जेसेबां दं, बे गासैबोनि गेजेराव इसोरनि दोहोना देरसिन, बासायजानाया देरसिन, बियो बिखौ मिथिगौमोन। बेनिखायनो जहना गासैबो आयदायाव, थाबायनायाव, मावनायाव, खुलुमनायाव, फोथायनायाव, गासैबो बिसयाव बियो गावखौ थखयै आरो गोथारै लाखिदोंमोन। जोंबो दिनै बासायजानायखौ जोङो मिथियाब्ला, इसोरनि दोहोना गासैबोनिफ्राय देरसिन जों बेखौ मिथियाब्ला, जोङो माब्लाबाबो गावनि जिउखौ गोथारै जोङो लाखिनो हानाय नङा। जोङो जोंनि मोदोमनि नांगौफोरखौसो, जोंनि मोदोमनि दंनायफोरखौसो, बे संसारनि गासैबो दंनायफोरखौसो जोङो इसोरनिफ्राय देरसिन होननानै जोङो साननानै लागोन। बेनिखायनो जोङो मिथिनो नांगोन आरो बुजिनो जोङो नांगोन। बेनिखायनो माथाइनि 4:27 सारियाव जिसुआ बुंदोंमोन, नोंसोरो गोसो सोलाय, मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय। जिसु ख्रिस्टआ सोरगोनिफ्राय बे बुहुमाव बियो फैदोंमोन। सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बोखांनो थाखाय, बासायनो थाखाय बियो फैदोंमोन। मानो जिसु ख्रिस्टआ सोरगोनि बिसय बुंखो? बै समाव जिसु ख्रिस्टआ दाफाफोरखौ नुनानै बियो अनखांनाय मोनदोंमोन। बेनिखायनो सोरगो रायजोनि बिसय जिसु ख्रिस्टआ खोथानानै बियो बुंदोंमोन। मानोना जिसु ख्रिस्टआ मिथिगौ, बे बुहुमाव जेसेबां दं, गासैबो सानसे जोबनानै थांगोन। जोंनि रंजानाया अरायनि नङा, जोंनि गासैबो दंनाय मानिया अरायनि नङा। जिसु ख्रिस्टआ बेखौ मिथिगौ। जिसु ख्रिस्टआ मिथिगौ, सोरगोआव जेबो दुखु दाहाया थानाय नङा, बियो बेखौ मिथिगौमोन। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 25:8 सारियाव बेबादि लिरनाय दङ। जेसाया नाबिया बुंदोंमोन, बियो थैनायखौ अरायबोनि लागै बन्द खालामथारगोन। जायफ्रा जिसुनियाव दङ, जायफ्रा बासायजानायखौ मोनबाय, ख्रिस्टनि अनजाग्राफोर, बेनि जिबना माब्लाबाबो नस्थ जानाय नङा। बाइबेला समाय लादों, जायफ्रा फोरबुनियाव दङ, फोरबुखौ मोनबाय, बासायजानायखौ मोनबाय, बेयो नैथि थैनाया बेखौ जेबो हानि खालामनाय नङा। मोदोम हिसाबै थैनानै थांगोन, नाथाय बिनि जिउआ, बिनि आत्माया माब्लाबाबो थैनाय नङा। फोरबुआ बे समायखौ लादों। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, दिनै नोङो फोरबुनियाव दङब्ला, मोदोम हिसाबै थैलाङोब्लाबो नोंनि आत्माया थैनाय नङा। नोंनि आत्माया अरायबो गोथाङै सोरगोआव थानो मोनगोन। बे समायखौ फोरबुआ दिनै लादों। बेनिखायनो जेसायानि 25:8 सारिनि गाहाय सारियाव आरोबाव बुंबावदों, आरो गावनि रायतफोरनि बदनामखौ पृथिबीनिफ्राय बोखारनानै होगोन। बेनो फोरबुनि रायथिनाया। दिनै नोंखौ सासे पापी होननानै मिथिनो हागौ,
आन्थाय नोङो फोरबोनियाव दङब्ला फोरबोआ नोंनि गासैबो दायफोरखौ निमाहा होगोन आरो नोंखौ सासे गावनि बिसा हिसाबै नोंखौ नाजावनानै बियो लागोन। आरो जेब्ला नोङो फोरबोनियाव फैगोन, फोरबोनियाव थागोन आरो फोरबोआ नोंनियाव थागोन, नोङो गथै नोंनि पापनिफ्राय नोङो निमाहाखौ मोनगोन। बेनिखायनो जेसायानि 35 बालाबनि 10 बुंदों आरो बिसोरनि खर'नि सायाव अरायबो रंजानाया थागोन। दिनै नोंनि जिबनाव गोजोननाय शान्तिया गैयाब्लाबो फोरबोआ समाय लादों। जायफ्रा फोरबोनियाव दङ सानसे अराय समनि गोजोननायखौ नोङो मोनगोन। बेनिखायनो जेसायानि 35 बालाबनि 10 आरोबाव बुंदों बिसोरो खुसि जानानै रंजानो मोनगोन मानोना दाहा जानाय आरो हांमा सुनाया बिसोरनिफ्राय जोबलांगोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, इसोरनि गोथां रावा बुंदों नोङो बासायजानायखौ मोनबायब्ला, फोरबोखौ नोङो मोनबायब्ला, नोङो गावनि जिबनखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नो नोङो होबायब्ला, दिनै इसोरनि गोथां रावा बुंदों नोंनि दुखु दाहाया सानसे जोबनानै थांगोन आरो नों अराय सम फोरबोजों नोङो सोरगोआव रंजानो मोनगोन। बे समायखौ लादों। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 51 बालाबनि 11 बुंदों आरो रंजानाया अनजिमा गैयाजासे बिसोरनि खर'नि ख्रोथि जागोन। दिनै नोंनि जिबनाव गोबां दुखु दाहा थानो हागौ। सोरबाया गावनि बिहिखौ लानानै, सोरबाया गावनि बिसायखौ लानानै, सोरबाया गावनि गथ'फोरखौ लानानै, सोरबाया गावनि अभाब आंखालखौ लानानै, गावनि बेमारखौ लानानै गोबां रोखोमनि दुखु दाहा थानो हागौ। आंथाय फोरबोआ समाय लादों। फोरबोनि रावा बुंदों अरायबो रंजानाया बेनि खर'नि मुखुत जागोन, बेनि खर'नि ख्रोथि जागोन होननानै बुंदों। दिनै नोङो गिलिर बिबानजों नोङो सैनांदोंब्लाबो, नोङो गिलिर बिबान नोङो रुजुनानै नोङो थांनानै थानो नांदोंब्लाबो, ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, नोङो फोरबोनियाव दङब्ला, जिसुनियाव दङब्ला, अनजिमा गैयै गोजोननाय रंजानायखौ नोङो दिनै मोनगोन। बे समायखौ फोरबोआ लादों। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 51 बालाबनि 11 आरोबाव बुंबावदों आरो बिसोरो खुसि जानानै रंजागोन मानोना दाहा जानाय हांमा सुनाया जोबलांगोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बे बुहुमनि दुखु दाहाया सानसे जोबनानै थांगोन आरो अराय समनि लागै रंजानाय मोनगोन। बेबादि जिबनखौ, बेबायदि गोजोननायखौ जोङो दिनै फोरबोनियावल' मोननो हायो आरो जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो होनो थाखाय दिनै लिंहरदों आरो नेनानै दङ। नोंथाङा दिनैनो जिसु ख्रिस्ट'नो नोङो गावनि जिबनखौ होगोन ना? बेनिखायनो जेसायानि 60 बालाबनि 20 बुंदों बेबायदिनो नोंनि साना दैदेनबावनाय नङा, खारन फोरबोआ अनजिमा गैयाजासे नोंनि स्रां जागोन आरो नोंनि दाहा जानाय दिनफ्रा जोबगोन। इसोरनि गोथां रावा बुंदों नोंनि स्राङा दैदेनबावनाय नङा। बे बुहुमनि गोजोननाया दान्दिसेनि थाखायल', बे बुहुमनि गासैबो दंनाय मानिया अरायनि थाखाय नङा। आन्थाय नोंनियाव फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जायगा मोनबायब्ला आरो नोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ नोङो दोनबायब्ला, ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, इसोरनि गोथां रावा बुंदों नोंनि गोजोननाया, नोंनि रंजानाया, नोंनि जिबना माब्लाबाबो जोबनानै थांनाय नङा। बे अरायनि थाखाय सोरगोआव थागोन। बे समायखौ लादों। बेनिखायनो बुंनो नागिरदों बे बुहुमाव गासैबो दंनाय जोंनि धोन दौलत थाखा फैसा जेसेबां बे बुहुमाव दङ, बे गासैबोनिफ्राय बासायजानाया देरसिनथार। बे गासैबोनिफ्राय इसोरनि रायजोआ देरसिनथार। बे गासैबोनिफ्राय इसोरनि धोना देरसिनथार। बाइबेला बेखौनो बुंदों। दिनै सोरगोनि धोना नोंनियाव दङना? बासायजानायखौ नों दिनै मोनबायना? जुदि नोंथाङा दिनै बासायजानायखौ मोनबायब्ला, देरसिन धोना नोंथांनि जिबनावसो दङ। बेनिखायनो जेसायानि बिलाइ 65 बालाबनि
जिगु सारियाव बुंदों आरो बेयाव गाबनाय एबा हज्रिनाय सोदोब खोनाबावनाय नङा। जों दिनै बे बुहुमाव नुयो जेरै जोंबो एना एनि थगायज्लायनाय नांलाय खमलाय जातिजों जाति हादरजों हादर जोङो दानलाय सुलाय जोङो नुयो। जेरावबो बे बुहुमाव गोजोननाय गैया। नाथाय सोरगोआव बेबादि नङा। बाइबेलाव बुंदों बै सोरगोआव बेयाव दुखु दाहा थानाय नङा। बेयाव गाबख्रावनाय सानाय सुनाय बेमार बेयाव थानाय नङा। बेयाव गोजोननाय आरो रंजानाय थागोन। इसोरनि गोथां रावा बुंदों। बेनिखायनो जेरेमियानि बिलाइ 34 बालाबनि 12 सारियाव बुंदों आरो बिसोरो उसाव बादाव जाबावनाय नङा। जों दिनै बुहुमनि नुथायफोरखौ नायनानै बुहुमनि जाथायफोरखौ जोङो लानानै जोङो दुखु मोनो, गिनाय मोनो, निराशा जायो। सोरबाया गावनि बेमारखौ लानानै निराशा जायो। सोरबाया गावनि न'खरखौ लानानै निराशा जायो। सोरबाया थाखा फैसाखौ लानानै, सोरबाया गोबां रोखोमनि अभाब रिं दारफोरखौ लानानै निराशा जायो। नाथाय सोरगोआव बेबादि थानाय नङा। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों बेयाव उसाव बादाव जाबावनाय नङा आरो उसाव बादाव थाबावनाय नङा। नोङो दिनै नोंनि जिबनखौ लानानै उसाव बादाव मोनदोंब्ला, उसाव बादावा नोंनि जिबनाव दङब्ला बुंनो नागिरदों नोंनो बासायजानायखौ नांगौ। नोंथांनो जिसु ख्रिस्टखौ नांगौ। जेब्ला जिसु ख्रिस्टखौ नोङो मोनगोन, गोजोननाय शान्ति रंजानायखौ नोङो मोनगोन। आरो बुंनो नागिरदों जिसु ख्रिस्टआनो जोंनि जिबननि देरसिन धोन। बेनिख्रुइ देरसिन धोन जोंनि जिबनाव जेबोआनो गैया। बेनिखायनो नुजाहोजानायनि बिलाइ 7 बालाब 17 सारियाव बुंदों आरो इसोरा बिसोरनि मेगनफोरनि थरफ्रोमबो मोदैखौ हुगारनानै होगोन। ख्रिस्टनि अनजाग्राफोर, नोंनि गोसोनि गारायफोरखौ सोखानो थाखाय जिसु ख्रिस्टखौ नांगौ। नोंनि जिबनाव गोजोननायखौ मोननो थाखाय जिसु ख्रिस्टखौ नांगौ। नोङो दिनै न'खरखौ लानानै, जिबनखौ लानानै गोबां दुखु जानो हागौ। नोङो निराशा जानानै नोङो गाबनो हागौ। नाथाय ख्रिस्टनि अनजाग्राफोर, सोरगोआव बेबायदि दुखु दाहा थानाय नङा। सोरगोआव गाबनाया थानाय नङा। बाइबेलाव बुंदों जिसु ख्रिस्टआ धोरोमियाफोरनि मेगननि मोदैफोरखौ हुगारनानै होगोन आरो बे अराय समनि थाखाय गोजोननायखौ मोनगोन। दिनै नोंनि जिबनाव गोजोननाय गैयाब्ला दिनै जिसु ख्रिस्टखौ नोंनो नांगौ। जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनगोन बियो गोजोननाय जिबनखौ मोनगोन, अनन्त जिबनखौ मोनगोन आरो जोबनो गैयै धोनखौ बियो मोनगोन। बेनिखायनो नुजाहोजानायनि बिलाइ 21 बालाबनि 4 सारियाव बुंदों बेयाव थैनाय, बिखा खामनाय, गाबनाय एबा सानाय सुनाय गैबावलिया, मानोना सिगांनिया गासैबो जोबलांबाय। बाइबेलाव बुंदों सोरगोआव थैनाय थानाय नङा, दुखु दाहा थानाय नङा, गाबनाय थानाय नङा, बेमार थानाय नङा। बे गासैबो सोरगोआव थानाय नङा। दिनै नोंनि जिबनाव गोबां दुखु दाहा दङब्लाबो आरो नोङो बेफोरखौ लानानै निराशा जादोंब्लाबो ख्रिस्टनि अनजाग्राफोर, सानसे नोङो जिसु ख्रिस्टजों लोगोसे सोरगो रायजोआव जोबनो गैयै गोजोननाय शान्तिखौ मोनगोन। बेनिखायनो बुंनो नागिरदों नोंनि जिबनाव जेसेबां दङ, बे बुहुमाव जेसेबां दङ, धोन दौलत, थाखा फैसा, मान सन्मान, बे गासैबोनि गेजेराव जिसु ख्रिस्टआनो देरसिनथार। जिसु ख्रिस्टआनो जोंनि देरसिन धोना।